हेल' लोगोफोर, बे समाव नोंथांमोना नुनो मोननाय जादों सावगारियाव मोनसे ट्राइकलरनि बिल्डिं आरो बे ट्राइकलरनि बिल्डिंनि सायावनो नोंथांमोननो दिन्थिनो लानाय जादों। बे ट्राइकलर एबा भारतनि माहारियारि फिरफिलानि गाबनि जेनाखि बिल्डिं बेयो राजस्थाननि दुंगारपुर मुंनि मोनसे जायगायाव थानाय हिमातपुरा भिलेजनि मोनसे गभर्नमेन्ट प्राइमारि स्कुल आरो बे प्राइमारि स्कुलखौ माबायदि डिजाइन खालामनानै होदों नोंथांमोनाबो आन्दाज खालामनो हाबाय जानो हागौ जे भारतनि फिरफिलाखौ मान होनानै एबा भारत हादरखौ मान होनानै बिथांमोनहा गावसोरनि फरायसालिखौ माबायदियै कालार होनाय जादों बेखौ नोंथांमोनहा नुनो मोनबाय जादों। आरो बे आइडियाखौ होदों बे फरायसालिनिनो हेड मिस्ट्रेस एबा हेड मेडाम ममता जादब बिथाङा होदों। बिथांनिसिम साबायखर थाबाय आरो बे गाबा फरायसाफोरजों लोगोसे गासै गामियारि आरो गासै बे बिल्डिंखौ नायगिरि बिथांमोननिसिम भारत हादरखौ मान होनाय आरो सिबिनायखौ फोरोंगोन होननानै बिथांमोना बुंना लादों आरो बेखौ 2019आव बेखेवनानै होनाय जादों होननानै टाइम्स अफ इन्डिया खौरां बिजोङाव होनाय जादों। दा फैदो लोगोफोर, बेबायदिनो ट्राइकलरनि सोमोन्दै गोबांथार एबा मोनबा माखासे गोनां रादाबफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव बाहाय दिन्थिनो लानाय जादों। फैदो फारि फारियै थांदिनि। नैथियाव नुनो मोननाय जादों नोंथांमोनहा निउयर्कनि इम्पायर स्टेट बिल्डिं। बे निउयर्कनि इम्पायर स्टेट बिल्डिंआव थांनाय 2018 मायथाइनि 15 आगस्टआव भारतनि इन्डिपेन्डेन्स डेआव बेबादिनो भारतनि ट्राइकलर लाइटिं खालामनानै मान होनाय जादोंमोन भारतनि उदांस्रि सानखौ। आरो बिनिफ्राय नुगोन थामथियाव नोंथाङा नुनो मोनदों दुबाइनि बुर्ज खलिफा बिल्डिं, जाय बुहुमनि बयनिख्रुइबो जौसिन बिल्डिं। आरो बे बिल्डिंआव थांनाय 15 आगस्ट 2020आव भारतनि उदांस्रि सानखौ मान होनानै ट्राइकलर लाइटिं खालामनानै होनाय जादों आरो भारतनि हादरनि उदांस्रि सानखौ बरायनानै होनाय जादों। बेनिफ्राय ब्रैथियाव नुदों नोंथांमोना केनाडानि नाइगारा फल्स बे वाटारफल्स, बे फल्सआवबो 2020 15 आगस्टआव इन्डिपेन्डेन्स डेआव भारतखौ मान होनानै भारतनि ट्राइकलर गाबजों दैखौनो फल्सखौनो समायफ्लेहोदों आरो भारतनि उदांस्रि सानखौ मान होदों। आरो फाइनालि जोबथारनायाव नुनो मोननाय जादों 5आव नोंथांमोना सफिया हादरनि नेशनेल पेलेस अफ कालचार बे कमप्लेक्स, बेयाव नोंथांमोना नुनो मोननाय जादों। आरो बे बिल्डिंआव थांनाय 2020 मायथाइनि 15 आगस्टआव भारतनि उदांस्रि सानाव ट्राइकलर एबा भारतनि फिरफिलानि गाबखौ गाहोनानै माबायदि समाय होदों नोंथांमोनहाबो नुनो मोननाय जादों। दा बिथांमोनहाबो भारत हादरजों सोमोन्दो आरो भारत हादरनि उदांस्रिखौ मान होनाय जादों। दा बेखिनि बे मोनबाखौनो नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनो होननानै लाबोनाय जादोंमोन बे भिडिअखौ। एसेनोसै, गोजोन्थों।